एल'बेरा एल'बेराखौ नोंथाङा बाहायोना? एल'बेराया मोनसे मुलियारि बिफां जेराव एन्टिअक्सिडेन्ट आरो एन्टिबेक्टेरियेलनि गुनफोर थायो। एल'बेराखौ गोबां जौथाइनिफ्रायनो सावस्रिनि समायनानि थाखाय मुलियारि गुन हिसाबै बाहायबोगासिनो दं। एल'बेरायाव भिटामिन ए, सी, ई थायो। लोगोसे भिटामिन B12, फलिक एसिड आरो कलाइनबो थायो। बेनिखायनो एल'बेराया बिगुरनि रेडिएसन खहानि बेरेखायै मोनसे रैखाथियारि गोहोम खोख्लैयो आरो एल'बेरा जेलखौ बिगुराव जानाय गारायखौ फाहामनो आरो खामनाय गारायफोराव फुननाय जायो। लोगोसे एल'बेरा जेलनि बाहायथिखौ मैखुननि बुलगेरिस, लाइकेन प्लेनास, फ्रस्टबाइट, एफ्थास्ट'मेटाइटिस आरो कन्स्टिपेशननि फाहामथायाव बाहायनाय जायो। जेर'इनआ बुंदों एल'बेरानि रोसिआबो लोंनो थाखाय रैखाथि गोनां, नाथाय बेनि बांद्राय लोंनाया डायरियाबो जानो हागौ आरो बेनि फिथाय महरै इलेक्ट्रलाइट बेलेन्सखौ लाबोनो हागौ। बेनि अनगायैबो एल'बेराखौ मोखां मोजां जानायनि एबा गोजों जानायनि थाखायबो नोंथाङा फुनना लानो हायो। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जानबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।